खोला गावनि जिबनखौ बावदों ओंखायनो बिनि नामखौ बावखुंग्रि बे हाजोनि नामखौ बावखुंग्रि होनदों बावनाय राजखुंग्रिया गावनि जिबन बावनाय जायगा बावखुंग्रि हाजोआव जि बावसोमबोगोन गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो गाजा गोमजायै रोजा रोजा सुबुंफोरखौ बावखुंग्रि हाजोआव गाखोनाय नुनो मोननाय जादों। सा सानजा भारताव आसाम हादरसानि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बावखुंग्रि हाजोआ गुवारै बर' सुबुंफोरनि थाखाय जारिमिनारि मोनसे थावनि। समायना रमायना हाजो आरो मिथिंगानि सोमखोर बे हाजोआव गोदोनिफ्राय ओनसोलनि बर' सुबुंफोरा बोसोरफ्रामबो रंजालि बैसागु फोरबोनि संक्रान्तियाव गाजा गोमजायै सेंग्रा सिख्ला बोराय बुरि ज' हानजा हानजा रंजा बाजा गाखोयोमोन आरो हाजोनि थिखिनियाव बाथौ थानसालियाव फुजा होयोमोन। मख'नो गोनांदि गोदोनि मोनसे समाव बर' राजा दावखा राजानि फिसाजो राजखुंग्रिया संक्रान्ति दिनाव गावनि लोगोफोरजों रायजो राजाफोरजों बे हाजोआव गाखोफैदोंमोन आरो राजखुंग्रिया जेब्ला हाजोनि थिखिनियाव दङमोन राजखुंग्रिनि गोसोथोनाय जोहोलावा दावहायाव थैबाय होननानै खौरां मोनफैदोंमोन। बिनिखायनो राजखुंग्रिया गाबै गाबै गावनि अनजालुखौ सोरगोआव लोगो मोनलायहैथोंनि बोराइ बाथौनाव बोर बिनानै बे हाजोनि थिखिनियावनो गावनि जिउखौ राजखुंग्रिया बावदोंमोन। बे जाथायनिफ्रायनो बै समनि सुबुंफोरा बे हाजोनि मुंखौ बावखुंग्रि बुंदों। आथिखालाव बिटिआर सोरखारनि टुरिजम बिफाननि बानजायनायाव बावखुंग्रि फेस्टिभेल मुङै बोसोरफ्रामबो संक्रान्तियाव फोरबो खुंनाय जायो। बोराय बुरै मानसिफ्रा बुंलांदों दा बेखौ लिरनानै दोननायनि बेबस्था खालामनाय जादों जे गोदो दावखा राजा होननाय दंमोन बे जायगायाव दावखा राजानि फिसाजोफोर दंमोन फिसाजो सासे दङमोन ओमफ्राय प्रिन्सेस माने राजखुंग्रि बे राजखुंग्रिहा सासे गोसथोनाय दंमोन पिएनसि आरो बेजोंनो हाबा जानांगौमोन नाथाय दिनैनि दिनावहाय संक्रान्ति दिनावहाय बे प्रिन्सेसआ राजखुंग्रिया बयबो रायजो राजाफोरजोंनो जयै बे हाजोआव गाखोदोंमोन आरो थिखिनियाव दंहैयोमोन। दा बे समावनो मिन्थिनो मोनबाय जे गावनि गोसो थोनाय जायजों हाबा जानांगौ बे सेंग्राया दावहायाव माने जिउ गोमाबाय। दा बे दावहायाव जिउ गोमानाय खौरांखौ मोननानै प्रिन्सेसआ बिराद दुखु मोनबाय। दुखु मोननानै बियो इसोरनाव बाथौ बोराइनाव बियो ध्यान खालामबाय आराधना खालामबाय खालायै मा खालामबाय बियो जाया लोङानो माने बेवहायनो गावनि जिबनखौ माने जुदि माबादोंबा थैब्लाबो आफा इसोर नोङो आंनि मोजां मोननाय सेंग्राखौ जिउ होफिनदो आरो बिनि थाखाय आङो आंनि जिबनखौनो आङो दान होगोन होननानै बे माबाया प्रिन्सेसआ बे हाजो गोजौसिनावनो गावनि जिबनखौ बावदों। ओंखायनो बिनि नामखौ बावखुंग्रि बे हाजोनि नामखौ बावखुंग्रि होनदों बावनाय राजखुंग्रिया गावनि जिबन बावनाय जायगा हाजो बेनि उनावनो बेखौ बावखुंग्रि होननाय जादों। दा दिनैहाय फैयैहाय फेस्टिभेल खालामनायनि उनावहाय बेवहाय सोरबा मन्दिर बानायदों बाथौ मन्दिर बानायदों शिबा मन्दिर बानायदों रायजो राजाफ्रा बाहाय थांनानै खुलुमो निस्सय जायफ्रा मोजां गोसोजों खुलुमदों बेनिफिटबो मोनदों खोमा रिजाल्ट मोनदों खोमा आं बेखौ बुंनो रोंनाय नङा। खिन्थु बेमारि मानसिफोर सोरबा लोमजानाय साजानाय सोरबा प्रेसार गोनां सोरबा सुगार गोनां सोरबा नार्भ प्रब्लेम गोनां मानसिफ्रा डेफिनेटलि बेखौ गाखोनानै ओंखारबोफिननायसिमाव बिनि नार्भआ गुसुं जादोंब्ला लावगोन प्रेसारा खमायगोन सुगारा खमायगोन गतिके साइस्थ'नि बेनिफिट दङ हेल्थ बेनिफिट दङ आं बेखौबा बुंगोन।
Ôi, bà cả khlang khlang khơi. Cả khlang khlang khơi. Cáo này nữa gì Ai rồi, nó thật hơn rồi. Đã quên rồi nè. Ôi, bây giờ gì thế nào? Bây giờ, 하루나 15만 루바이. 어? 15만 루바이. bây giờ 그죠? Ôi, bùi đen. Ôi, lên. Ôi, đi. Kushilo.
Haram ya. Hey. Mancang tidak sih. Ra đam này cũng muốn được làm mà đam lúc khẳng này. Như cái này nhá. Nama bisa. Thế cả thế. Ơi. Đây đây hôm nay chưa? Cái gì nhỉ? Cái này tham gia này đi.
Nhìn vậy đi. Waduh kali.
Udah salah itu. Woi, bangun. Ah, kayak deh. Sile. Mana? Itu kan nggak?
ra là lấy mặt nữa. Hello. Mình bánh bật. Đi. Chẳng lấy nó kéo đừng á Quy Semua bunga ini. Orang nggak bisa mana? Hei, jangan datang. Mau thang đâu ra cái đó này?
गोलैगोनलै स्लिम जाजोब्बाय स्लिम जाबाय जाजोबखाबायलै सारब्रास ओंखारथ' बाबुमोन ओइ जोबनो थाङा नै जुथाया दिल्लीनिबाथाय गैखाला बेट बिदि थांनो हाखानाय नङालै ओइ दा सौदावलै दा सौदाव र' दे जुथाया दिल्लीनो नागिरबाय थादों दा सौदावलै सेंग्राफोर गेलेलांखागोन ओंखारनायासो खस्थ' हाजो गाखोनाया अखा हानानै स्लिम जाबायना ओइ गोलैगोनलै लांदांखौनो मोननाय नंलागोनलै Cepat. Ơi, đi. Ê, ai ra con đây? Ai ra con đây? Mancha.
देग्लायजों फैबासो जाबाय गाखोना मोजां मोनदों बेसेबां खस्थ' जायो खस्थ' माने मोनगासिनो दं ओमफ्राय गाखोनायबाथ' मोजां गाखोबाय गाखोनो हायासै सालबासो गाखोनायसै आदसा मोनसे बाथ्राखौ आं नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों जे बावखुंग्रि हाजोखौ बोसोरफ्रोमबो गाखोबाय थादों आरो नाथाय मा मिजिं लानानै बावखुंग्रि हाजोखौ गाखोदों थारमाने गोदोनिफ्रायनो बुंबोनाय दं आरो बोसोराव खेबसे गाखोयोबा देहाफ्राबो मोजां जायो गाखोबाय देहायाबो एसे हालखा जाबाय आरो जोंना दाथ' जानाय लोंनायाबो बारा बेफोर गाखोनो हायोबा मोजां गाखोनो मोजां मोनो आरो जोंनि जेनेबा बैसाग बे दिनैथ' संक्रान्ति जाहैबाय नालाय संक्रान्तियाव गाखोयोबा बयबो गोसोखौ साफा मोनो दा बे बोथोरजों लोब्बा लाखिना गाखोयोबा बयबो मोजां आरो बेखौनो आं खावलायो गाखोनो हायोबा मोजां नंगौ जिहेतु बावखुंग्रि हाजो गाखोनायजों देहानि मोनफ्रोमबो जेंनाफ्राबो आरो गोबां Gani mundur kembali. siap. Parang udah, Pak. Bisa terus. Punten mana? Bila besar ni mula dengan dah. Punya besar punya kat sini. Ini kan bunuhnya. Jangan tu cara semua yang lain ni. Jangan nak kira. Tak bodoh.
मा बुंबाय Hey, đây, đặt đi. Có phát lên được không? बिनानाव हेलिना दैमारि एक्ट्रिसनो गथायना होनोसै हेलिना एक्ट्रिसखौ जौस्राङाव फैनानै गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय गुरै खावलाय बिनानावा बाया बोजोमा गावनि खामानिखौ गारनानैबाबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय दिनै बावखुंग्रि फोरबोआव नोंथांमोन बयखौबो बरायनाय थाबाय जायफोर फैदों बे बिमानि बोर लानानै रंजानो फैदों बिनि थाखाय फिन खेबसेबाव रोजा रोजा साबायखर सासे सासे एबा दोलो दोलोयै फैनानै नोंथांमोनखौ रंजाव मोसाबोगोन सानथालि ट्रेडिशनेल गान
अन्नानै बयनिसिमबो मोनसे सम नाना रोखोम जाग्रा मुवा जाग्रा बे बिनानावखौ जौसाङाव लाबोगोन बिथाङा सफैखाबाय